हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लागोनाय थाबावबाय। दायो जोङो नै मा होनो महेश्वर राजानि बायखोन्दा नेरसोनाव थांगासिनो दङ। दा मोनहां जाबाय आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था, ओमफ्राय जायगाफोरखौ माबायदि एक्सप्लर खालामनो हायो हाया बेखौ आं नोंसोरनो जाखिनि खेबनानै देखायनो हायो बेखौ आं खोन्थालांबाय थानोसै आरोना। दा जोङो हाजो सेर जों थांगासिनो दङ। नोंथांमोना नुगासिनो दंखायो आरोना। ओमफ्राय दा नैबे हाजोआ माने गोसोम आरोना हाया, ओमफ्राय गोरान नुखादों नोंसोर जायगाफोरखौ हाजो सेराव। मानो होनोबा हाग्रा गैखाया, गोबां खम हाग्रा गोथां फिसाया, ओमफ्राय बिफां लाइफांबो बुहुद खम। बेनि थाखायनो बिराद गरम जायो आरोना। जों दायो हजों मावो इनफेन्ट्रि स्कुलनिफ्राय जोङो माने कार गंसे हमनानैसो फैदों आरोना। जोङो हमनानै बिनिफ्राय भारा लानानै फैदों आरो। ओमफ्राय दा जोङो दायो बे भारायाबो जोङो बेखौल' बांसिन बे साइडनिफ्राय हमनाय जाखायो नालाय, माने गारियाबो मोजां सालायखायो। बेनि थाखायनो जोङो बेखौनो लानानै फैबाय आरो। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो। गोदानै आंनि चेनेलखौ जाहाथे माने सोरबाफोर नायसनबाय फैदोंबा साबस्क्राइब खालामना गालां, ओमफ्राय शेयार खालामना गालांदो आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ दा नायलांबाय थानो हासिगोन आरो। दायो जोङो थांगासिनो दङ। दा नै लामायाबो बुहुद माने गिदिं गिदा दङ बबेबा जायगायाव। दायो जोङो नै लासै थांनो गोनां जादों, मानो होनोबा एसे गारियाबो होंगो दोंगो नालाय। माने माल गारि बुहुद माने सामब्राम बिदिनो आलु बायदिसिना बे ट्राकजों माने माल गारि लानानै थांनायफ्रा बुहुद माने होंगो दोंगो जायो नालाय। बेनि थाखायनो लासै थांनो गोनां जायो आरो। दा नोंथांमोना आंनि बे साइडनि भिउफोरखौ नुगासिनो दंखायो। दामाने बिफां लाइफांफ्रा बुहुद खम, ओमफ्राय बिलाइफ्राबो बुहुद दा नैबे बोथोराव माने गरमखाय थाया नामाथाय, ओमफ्राय ना बिफांफ्रानि बे साइडना बिलाइ बारा थाखाया होननांगौ ना मानांगौथाय। दा बिफां लाइफां बुहुद दंबाबो माने फिसा, ओमफ्राय बारा माने बोथोराबो बिराद सान्दुं दा नाङो नालाय, ओमफ्राय गरम जायो बारहावाया। नोंथांमोना नुबाय थागासिनो आङो दा गारिनिफ्रायनो आं भिडिअ खेबबाय थाखादों। मानो होनोबा आंना केमेरायाबो मबाइलजोंसो खेबनाय नालाय, माने दस्रा केमेराफोरजों खेबोबा माने भिउआ साबसिन नुगौमोन आरोना। दा नोंथांमोना आं केमेराजों जाखिनि हायो बेखौ नोंथांमोना इजोंनो लांगासिनो थानोसै आरो। माने फुरा 2 घन्टासो लाखायो आरोना। आं बै मोनसे भिडिअआवबो आं खनसे खोन्थाना होखादों। दा फुरा बेयो माने मध्य प्रदेश गोलैजोबो, MP आरोना। बे MPनि सिङावनो गोलैयो बियो, महेश्वर राजानि बायखोन्दा नेरसोन दै जिङाव। मानो होनोबा बे मन्दिरा बुहुद गिदिर आरोना। नर्मदा दै सेराव बे मन्दिरखौ गोदो महेश्वर राजाया माने बानायनानै गालांदोंमोन। बेखौनो माने बियो फुजियोमोन आरोना। बाहाय माने मन्दिर दङ। बे मन्दिर सिङाव जों हाबगोन, ओमफ्राय बे हाबनानै बिसोर मा खुलुमोमोन बेखौबो जों नुगोन। ओमफ्राय दा बे राजानि बायखोन्दा नेरसोनाव मा बुस्थु दङ साजायनानै दोननाय बेखौबो आं खोन्थानो नोंसोरनो हानायखिनिखौ माबागोन आरोना, नाजागोन। दायो जोङो मा बुस्थु दङ नायलांबाय थानोसै। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय आरोना। दा गासिबो लामाया नैबे गिदिं गिदा आरोना। ओमफ्राय हाजो जायगा, ओमफ्राय गोरानखा आरो हाया फुरा गोरान। ओमफ्राय बिदिनो फिसा नैबे साइडजों बिफां दङ आरो। ओमफ्राय बारा थेवबो बिफां फिसा दंबाबो माने गरम जायो आरोना। बिनि थाखायनो जोङो थानो हाया जायो आरो। आसामनिफ्राय थाङोबा आंबो बुहुद माने खस्थ' मोनहैदों, मानो होनोबा गरम जायो नालाय। ओमफ्राय दा सानाबो बाहाय थाब हाबखाया, मानो होनोबा जोंनि ओरै आसामाव 6टासोआव हाबोबा बिथिंजाय 7टा 7:30टायावसो हाबो आरोना। बिनि थाखायनो मोजांबो थानो, ओमफ्राय गरम बारा बे दा जायगानि थाखायनो गरम बारा जायो, गोरान नालाय जायगायाबो। दा नोंथांमोना नुगासिनो दंखायो गासिबो साइडनि भिउखौनो। दा गासिबो बिफां लाइफां फिसाल' नुगोन, ओमफ्राय हाग्रा गोथां नुनाय नङा गाहायाव माने। आरो बेनि मोसौ जिब जुनारफ्रा मानो होनोबा जुखाम गायोना, बे जुखामनि बिगुरखौसो माने दाना खालामना होयो आरोना, मेचिनाव होनानै। माने गांसो गोथां मोनजाखायानो होनजायो आरो। दा नै फुरा माने फैनानै जोङो दासिमबो मोनाखै, मानो होनोबा बुहुद गोजानखा नालाय। आं गासिबो गारिनिफ्रायनो भिडिअखौ खेबबाय थादों। दायो जोङो नोंथांमोनखौ आं डाइरेक्ट मन्दिराव देखायहैनोसै आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो। दायो जों फैनानै नैबाव हाजो माने मोनफैबावबाय आरोना। बिदिनो हा गोजौ जानाय नालाय हाजोखौनो होननांसिगोन जोङो। ओमफ्राय फुरा गोरानजोबखा, नै नोंथांमोना नुगासिनो दंखायो बे हाजोजोब आरो। फुरा माने बिफां फिसा दं आरो। ओमफ्राय गाहायावथ' नोंसोर गुफुर नुदों, बेसे हाग्रायानो गैखाया, मानो होनोबा गोरान रानजोबखा आरो जायगायानो।
दायनै गारिखौबो नोंथांमोना नुखादों माने गारियाबो होंगो दोंगो बिराद माने माल गारि थाङो नालाय एमपि राजस्थान गुजरात इउपि उत्तराखन्डनि लामाजोंनो माने माल गारिफोर थाङो आरोना माल लानानै थाङो दा बेखायनो बिराद बिहिर जायो मानो होनोबा गोजान लामा थांनायनि खोथा नालाय बुहुद माने रिक्स थायो बेनि थाखायनो गारिखौबो बिराद माने सांग्राङै सालायनो गोनां जायो आरोना दायो आङो फार्स्ट टाइम एमपिआव बहुत गोबावानो थांनायनिफ्राय गोबाव थानानै फैनाय जादों आरोना दा मथा-मथि 11-13 दिनसोआनो जादों आङो ओमफ्राय उनफ्राव आङो लासै लासै खिथालांगोन आं मारै बेहाय थांनो मोनखो सोरनाव थाहैखो ओमफ्राय मारै बिनिफ्राय बेरायनो मोनखो सोर दोनलांखो सोरजों बेरायहैखो बेखौ आं उनाव माने साबसक्राइबार बुरजा जायोबा एसे खोन्थालांगोन आरोना दायो नोंथांमोना नायलांबाय थाल' आं भिडिअखौ खोन्थालांबाय थागोन दा साइडनि भिउखौ नोंथांमोना नायथ'बाय थाबानो जाबाय आरोना माबायदि बेखौ आङो खोन्थालांगासिनो दंखायो नायलांबायल' था भिडिअखौ स्किप खालामनाङा दायो जोङो नै मन्दिर मोनफैबाय नैबे जाहैबाय महेश्वर राजानि दै सेरनि मन्दिरा बेनो आं दाख्लै फार्स्ट टाइम मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना बै दै सेरनि मन्दिरा बेनो दायो जों सिङाव हाबलांसै राजानि मुसुखाखौ नायनो थांनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय था दायो नै नोंथांमोना नुगासिनो दं बुहुद माने मानसिफोर नायनो फैयो आरोना बाहाय फुरा माने गोजान गोजाननिफ्राय फैयो नैबे साइडथिं आं फार्स्ट नायदोंमोन दा नैबाव मा होनो गोदोनि राजानि माखासे बायखोन्दा नेरसोन मा बुस्थु दङ बेखौ आं देखायगोन दा नोंथांमोना नायलांबाय थाल' दा होंगो दोंगो मानसिफ्रा बुहुद दङ नोंथांमोना नायलांबायल' था आरो नैबे जाहैबाय राजानि बाहाय मा सिस्टेम फालियोमोन दङमोन ओमफ्रायो नैबे साइडआव राजा रानिनि नैबे साइडआव नैबाव राजानि माबा दं आरोना माखासे बाहायनाय गोदो मा बाहायोमोन बेफोर दङ नैबे जाहैबाय माखासे सिगांनि राजाफोरनि सावगारिफोर माखासे बाय मोजां साजायनानै दोननाय जादों ओमफ्रायो बे नैबे महेश्वर राजानि बायखोन्दा नेरसोनखौ बाहाय माने फटक साजायनानै मोजां बुखांनानै दोननाय जादों आरो नैबेबो गोदोनि राजाफोरमोन खोमा बेखौ आं मिथिला नैबे गोदोनि राजा बाहायग्रा माने चेयार टेबोल दंमोन नैबे बिसोर गासिबो जोब नैबे गोदोनि मा राजाया बाहाय रायजो खुंलांदोंमोन नैबे गासिबो माने बे प्रस्ताबफोर दंजोबो आरो बबे सनाव बबे राजाया रायजो खुंदोंमोन नैबे गासिबो दंजोबोमोन नैबे जाहैबाय दाहाल थुंग्रिमोन ओमफ्राय सिलाय दङ बाहाय गोदोनि महेश्वर राजाया मा सिलाय बाहायोमोन माबायदि सिखा बाहायोमोन माबायदि बुस्थुखौ बाहाय बानायनानै दोननाय जादों आरो बाहायग्रा गासिबो अरिजिनाल जोबथै बियो नोंथांमोना नायलांबाय था बे गासिबो राजानि बाहायग्रा आगजुफोरमोन नैबे जाहैबाय माने गोदोनि राजा रानि नैबे माखासे गोबां सावगारिफोर दं आरोना लिरनानै दोननाय राजानि मा बाहायोमोन नैबे जाहैबाय गोदोनि राजा रानिखौ माने दैखांनानै लांग्रामोन होननांगौ ना मा होननांगौथाय बेखौ आं बुंनो थांला ओमफ्राय नैबे अन्थाइयासो मा जिनिसथाय दुलुर आरोना आं बेखौ मोजां खेबजोबनो मोनाखै नैबे गासिबो प्रस्ताबजोब आरोना राजा रानिया गोदो माबायदि सनाव मा बाहायबोदोंमोन बे दंजोबो लिरनानै दोनजोबदों आरोना दायो जों बै फारसेथिं थांसै नायनो आरोना नैबाव मेपबो दङ मेपखौ साजायनानै दोनदों आरोना मोजांनो ओमफ्राय बै फारसेथिं मा दङ नायलांबाय था नोंथांमोना नायनो थांगासिनो दङ नैबे राजा रानि गाखोग्रामोन नामाथाय माने गोदोनि हाबा जानाय समाव बेजों दैखांनानै लाङोमोन ना बेनो आरो नैबेखौ खोबनानै दोनदों बे मा बुस्थुमोनथाय बेखौ मिथिला नैबे साइडजों रानिनि मोनसे मुसुखा मन्दिर माने मुर्ति बानायनानै दोननाय जादों आरोना बेखौ आं दायो नायनो हाबलांसै आरो नैबेनो गोदोनि महेश्वर राजानि बिसि रानिनि सावगारिखौ नैबाव बानायनानै माने फटक साजायनानै दोनदों आरोना बेनोमोन आरो महेश्वर राजानि हिन्जावमोन आरो बियो
दायो बै फारसेथिं जों थांबावगोन मा बुस्थु नुयो नोंथांमोना नायलांबायल' था। नैबाव मानसिफ्रा होंगो दोंगो जाथारदों। नैबाव माने नैबे साइडजों माने थें दं आरोना, नैबाव गावग्रा बुस्थु थें दङ। बेखौ आं दा देखायगोन, नोंथांमोना नायलांबाय था। नैबे साइडजों माने जेबो बुस्थु गैया होनदों, बेखायनो आं हाबहैनाय जायाखै। नैबे साइडजों नैबेनो थेङा, नैबे थेंमोन आरोना, गोदोनि राजा बाहायग्रामोन। ओमफ्राय नैबे साइडआव माने थें दंबावो गावग्रा आरोना, नैबेनोमोन। गासिबो बे अरिजिनाल जोब दे, बेयो गासिबो अरिजिनाल, नोंथांमोना नङा साननो हागौ। दा नैबाव ओमफ्राय माने गोदो राजा रानिया जि दायोमोन, बाहाय माखासे जि दानायाव मा बुस्थु बाहायोमोन। नैबाव जेनेबा जि दाग्रायाव जेनेबा मा होनो जथर, ओमफ्राय जि दाग्रा थार नैबे दंमोन आरोना। नैबाव आं हाबहैनाय जायासै, नैबाव बे न' सिङाव माने जि दाबाय दंमोन आरोना। दा नैबाव नै मन्दिरखौ नोंथांमोना नुगासिनो दंखायो, आं देखायखादों बै मोनसे भिडिअ'आवबो। ओमफ्राय नैबे साइडआव मानसि गोबां माने नैबे न'आव जि दादों आरोना। ओमफ्राय आं बे जि दानाय न'आव हाबनाय जायासै, आं बाहेरानिफ्रायनो नाहरनायल' जादोंमोन। दा आं नोंथांमोननो देखायनो हानाय जायासै आरोना बे जि दानायखौ माखासेखौ। दा आं जिखुनु जाया हाबनो मोनो ना मोना आं देखायनो नाजागोन। नैबे फार्स्ट टाइम माने नैबेयाव हाबबोनाय लामामोन आरोना। नोंथांमोना आं दा बै माखासे फैबावगौ भिडिअ आं खोन्थाबावगोन हानायखिनिखौ आरो।